दायो जोंनि गामिनि रायजोफोरा मोसाबाय आरोना गामियाव गोदोनिफ्रायनो माने मोसाबोखायो नालाय देग्लाय मोसाबाय हौवाफोरना गामसा गोथां आर'नाइ गस्ला गुफुर ओमफ्राय हिन्जावफोरनिया नै इदि आरो जों दख'ना गोजा ओमफ्राय आर'नाइ गस्ला गोजा बिबार लायो खानायफ्राव बिदिनो आरोना जोंना गोदोनिफ्रायनो बिदि मोसाखायो नालाय गामियाव बेयो बोराय पार्टि आरोना ओमफ्राय आरो सेंग्रा पार्टिया दाहाय ओंखारबावगोन क्लाबा दे नै एबार भिडिअ मोजां खेबथारबाय आं दांनायाव आखा फाखा हारसिं जाबाय बोथोराव ला गाननाय जोमनायालाय दामि दामि जोमनाया दामि दामि फैजोबाखै नामालै आरो खम खम नुना दांनायाव आखा फाखा खम माद्रा मादै खम फाना होगौ खम माब्रा याव दांनायाव जोंनिबो आखा फाखा जोब्बाय न नामा खम जारला